जानाय नंलालै Roman? Roman. Oi, Roman. Sheikh jini hole borbat जाजोब्बाय मा बरबाद जाखोब्रा आरे समायना जोंनि रुमाव फैदों मा समायना फैदों जोंनि रुमाव बोरो बुरबगा जुजायनि अरावसो गाब्रना लायबावनो नागिरदों बहा थांनो नागिरदों नोंलाय माथो समायना फैदों ओइ बिगुर बाथ्राखौ मानो मोजाङै खोनासंजोबा नोङो माने नोंनि समायनाया जोंनि रुम मालिकजों फैफादों ओइ बिगुर बे गाबनायनि टाइम नङा माबा मोनसे साननायनि टाइम नों बिदि गाबबाय थायोब्ला बोरै साननांगौ जाखो आंलाय आदैसो माथो जों नोंखौनो लोगो हमनो थांनो नागिरखादोंमोन आदै नोंसो फैलायबाय फै जिराय फै आं बेयाव जिरायनो होनना फैयाखै आं दिनै रुम भाराखौसो लांफैदों नोंसोर रुम भारा होयिया मास मोनथामानो जाबाय आदै बेखौनो रायलायनो होनना थांखानो नागिरखादोंमोन जोङो माने नै जोंहा रमेन आदाया रुम प्रडाक्सनाव जानिया मेननि अडिसन होगोन हामबाय र' बेयावनो जइन फिस होनानै आदैनो रुम भारा हरनांगौआ मा अब्ला नोंसोरो बे मासावबो भारा होनो हाया आं बेफोरखौ जेबो मिथिया दै आंनो मास मोनथामनि भाराखौ दिनैनो दानो नांथारगौ आदै मा सिन्था खालामदोंब्रा नोंलाय आं एक्टर जाब्ला मा मास मोनथाम बेलाय बोसोरथामनिखौनो होखागोन आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनो दिनैनो दानो नांथारगौ आदै बे खेबसेखौ अननानै नेबावदोब्रा आफा समाबो जाबायमोन थुदो थांनोसै बे खनसेखौ नेबावथारदो बिसोरखौ समायना फिसा बुंनायखायसो गबाय नोंसोरो नङाब्ला आरो नोंसोरबो मोजाङै खोनासंखा नेक्स्ट मान्थआव गासिबो भाराखौ होआबा बे न'निफ्राय ओंखारलांनांगोन नोंसोरो थुदो आफा बेबी आं मोनफैबाय आया मा जाखो बेलाय ना आं फैनायासो लेट जाबाय आंथ' लेट जायाखै ओइ बेबी मा जादों नोंहा ओइ बेबी बेबी आया गाबलाबायबायसो ओइ बेबी मा जामारदों नोङो ओइ बेबी मा जामारदों नोङो देलाय बुंलाय माबालै बेबी मा माबा खोथा बुङाब्ला माबालै सना ओइ र'लै सना ओइ सना मानो बिदि नोङो मानोथ' आं सोंब्लालाय जेबो बुङा बायोहाय आं बिदिब्ला एसे गाबनोब्रा सना दे जाबाय बेबी गाबनांला मा जादों नोंहा माबालै बेबी आइया जा गिदिर बेमार जादों दा मिटिंआव लांनो फैसायानो थोस्लाबाखै मा आइया लोमजादों माब्लानिफ्राय सानथाम जाबायलै बेबी आदुआ आंनोलाय मानो खोन्थायाखैमोन नोंलाय
जानोबो बोरैबा मोनलायलाङोना ओमफ्राय फैसाखौलाय बेसेबांथो नांदेरबावगौ बेबि रुम भाराया मास मोनथामाव 6000 आरो लोंनायनि 1000 मोनदेरबानो जाबाय र' साला ओइ बेबि 7000 मोनदेरबावबानो मिलायसिगोन बेबि नंगौ नामा बेबि दा आंनाव आखायाव फैसा गैया दा थांबा एटिएमनिफ्राय फैसाखौ बख'ना हरसिगोन दे बेबि हेय बेबि मा खालामनाय जादों बेलाय बेबि बावदोंलै मैया लोंनाया बारा जादोंलै हरानो सागाथारला माथो